सारखौ लोगो मोनदों। आसामनि गोजा नामा? गोजानै सासे जार्मानि सुबुं जाहैबाय। आया नोंसोरखौ हाइलाइट खालामनो थाखाय दरखार ना। दा सारखौ लोगो मोनदों। नोंबो जाबाय, बेबो एक्टर जाबाय, दाथ' अस्ताद जाहैबाय, अस्ताद नामा? दा बेखौनो होनदों सार, हा? सरखार फैनानै जेबो सुबिदा गैयाबा मोसौ खावनासो बुजानो नागिरबाय। गोदानसो दंलै बड'लेण्ड गैया। हा? क'क्राझार जानो। न' गोदानाव थायो, न' गोदानाव थाहैसै सार। थाब जाबाय न'आ। हाबजाला खिन्थु लानानै थाहैनोसै आं, बेराम बानायनोसै न'खरखौ माने। मानो सिजोबनो? सियानो सिजोब्बाय, थाब बिमा फैनांगोन। सिरि खालामबाय ओमफ्राय। दसमान राजेन दानि न'खर भारा थायोमोन बे। बिहारि भारा जोंनि खाथियाव। न' बायनानै। बै माबायाव बे कलेज। नङा, नैबे खाथियाव। बे बारनाङा नैरै बिहारि भारा बे जामावनो। औ, बै जयन्तदानि ओरैहाय। न'आ सेरनानै सिदों आरो अखाबोथ' सेरो। बे मुस्रि सायाव आङो प्लास्टिक सोंबावनांगौ, ओमफ्राय खियाव सिबाय। नोंनि खिथाब बेबायदि गाज्रि जायाखै। ओरैबायदि खस्थ' जाबाय। नोंना आंनिखौ एसे गाज्रि जाबाय होनबा। आंबो दै सारबाय थायो नै। आंबो दिनै हराव मा जादों मिथिगौ? बिसिनानिफ्राय ओंखारनानै फोसाब खालामनो थांबाय आं। थांनानै फोसाब खालामनानै स्कुलाव कारेन्ट होआखै, आं बस्थु लायाखै। ओमफ्राय माबायाव लेट्रिनाव ओंखारबाय आं आथिं सुनो। जै आथिं सुनो ओरैहाय गाहरदों, नै सिनि दै हाबबाय आरो दैयाव गाहरबाय आरोखि। बाग्दावलायबाय आङो, मा जाखो होननानै। उनाव ओमफ्राय आयौ, माथो दैया बेसेबांबा बुरजा दावखोबाय। होमबासो थाल मोनबाय आं। मोनायाव बे अखा खिन्थु आं थाल मोनाखै आं उन्दुनानै। दैया बारायदोंलै, दहायबो दतमायाव थांनायाव गासिबो। दा हराव हाबावला फैबाय आं। दा मोनायाव हाबाथ' एखे जागोन दा, ओरैनो आंनिजों एखे जागोन। आंनाथ' हान्थुसि जायोना न' सिङाव। गाहायसो सारनाथ' नङा। औ। बोरै गाहाय? एसे जाखायो दा। बेखौ आङो बेसेबां बिसिना दं, 6था 7था गाहाम इथा जाबफैजोबनांसिगोन। ओमफ्राय बिनि सायावसो नोङो माबाखौ सखिखौ बसायनोसै आरोखि। बिराद खस्थ' जायो अखा हाबा दैज्लां बोथोराव जारलासो। ओमफ्राय दाना नोङो एसे साबनो दै सारो ओरै बै माबाजों इन्जुर सेर सेर गावनायजों दैया फट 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 ज' जायो। बाहेरनिया ए। खारन सिथ्लाया आंनि न'निख्रुइ रुमा जेसेबां गोथौ, बे रुमनिख्रुइ सिथ्लाया बायहेरायाव 2 फुट गोजौ। ओमफ्राय बे 2 फुट गोजौनि माबाया दैया जेब्ला आग्रोबसे जाबाय, बे अट'मेटिक हान्थुसे जाहैबाय न' सिङाव। बेनानो ओरै सेरमायना बोहैलांबाय थायो। बिराद जारला जाबाय। एकदम सिन्था खालामनाङा, माहाजोनाव सान्थि गैयालै। माबा इनकाम टेक्स रेड जाहां, इडि रेड जाहां, सिबिआइ हाबहां, बिराद असान्थि जाखायो माहाजोनफ्राबो। जों गरिबाथ' बे बोसोराव अखा सेरजानाय खनसे खननैल' खस्थ' होमबा, नों माहाजोनफ्रा सानफ्रामबो सान्थि गैया। गन्दगलसो आरो बिस्रा फिसा फिसौफ्राबो बिराद गाज्रि जाबावोसो। हा, जों सानै जाफाहैगोन ना होमबा। दे खोन्था मालाबा आरो होमबा ब्रेन। दे दे। दे, सारखौ एसे लाहरना। नोंहा माला फैया? दाख्लैनो सार। हा? दाख्लैनो लोगोफोरजों दंफैयो सार। मा दा बाहायनो दा? औ, बे दा बेयावनो दा दंथ'यो। बबेहाय? बै नैबे लोगोफोरजों दंथ'यो सार, बैयावनो। ए। बाजै हटेल खाथियाव। नंगौ? औ सार। टाउनाव थाथ'बाय नामा? औ, ओरैनो कय एकदिन लोगोफोरजों फैयो आरो थाङो आरो। दे मावबाय था। दे सार। मालाय फैबाय थायो बाहाय। ए, बेखौनो मोनथिखायो सार। ओइ सार, नाहर ओरै एसे नाहरलाय। सारमोना बे खुसबु रेस्टुरेन्टआव साहा लोंफैबाय थायो आरो। गाइस सारमोनखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो। Thank you. मानसिया गसाय।